नोंथांमोनाथ' जि रायनांगौ रायबायहाय आंखौहाय जि रायजानांगौ रायजाबाय आङो बाब्रे बाब मा गोसोजों इसिबां रायनो हाया। अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन दिनै गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनफिनबावबाय। आङो दिनैनि आपडेटखौ नोंथांमोननो हरनो सानदों जाहैबाय मैया जेनाखि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनजों हमजानाय जोंनि बर' आइजो गुबुन हारिनि हौवाजों हमनो मोननाय। दा गामिनिफ्राय गासैबो न'खरनि मानसिफ्रा सफैनानैहाय दा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना न'खरनि मानसिनि आखायावहाय गथायहरबाय। दायो लाना थांबाय जानो हागौ, जोंथ' इसिबां इनफरमेसनखौ मोनफिनाखिसै। बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना गावसोरनि मोनसे वेबसाइटआवहाय एबा फेसबुक पेजआवहाय होदोंमोन। बैफोरनिफ्राय लानानैहाय नोंथांमोननो खिन्थाहरफिननाय जाबाय। माखासेया हयथ' मिथियाखैबो जानो हागौ, बिनि थाखायनो खोन्थाहरफिनबाय। बिनि गुबुन हारिजों मोजां मोनलायनायनि जाहोनानो जाहैबाय अनलाइन फ्रि फायार गेम। बेवहायथ' नोंजों आंजोंबो रायज्लायलायनानैहाय गेलेलायनो हायो। नै बैनिफ्रायनो जागायबोनाय आरो बिनि मोजां मोननाया। ओमफ्राय बेबो हौवा गोनांखा होननानैहाय आङो मिथिनो मोन्दों। बिटिआर एबा बिटिसिनि मादायावहाय जोंनि चिरां जिल्लायानो हिनजाव खारनायावहाय नाम्बार 1आव दङ दायो। चिरां जिल्ला हिसाबैहाय आंबो चिरां जिल्लानि थागिबि जाहैबाय दा। बिराद रायो आंखौहाय चिरां जिल्लानि भिडिअ बानायब्ला, नोंसिनि चिराङाव खालि हिनजावल' खारो होननानै। माथो बुंबावनो, जेरावबो खोनायो खोनानायालाय। बेयावहाय जिल्ला जुलु जेबो फारागथि गैया आरो धोरोमजों जेबो फारागथि गैया बे हिनजाव खारनाय हौवा खारनाया। नोंथांमोना सोरबा सोरबा धोरोम बासिनो नागिरो, जिल्ला बासिनो नागिरो। बेवहाय धोरोमजों एबा जिल्लाजों जेबो लेना देना गैया। खारनाया खारखायो, जेरावबो खारखायो, जोङो खोनाबाय थायो, जोंनियाव फन फैबाय थायो। डेन्जारेस बेंगलरनि भिडिअ फैनो थांगासिनो दङ। नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय सानथाम सानब्रैसोनि उनाव। बेजों लोगोसे जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा मिथि नार्जारि एक्ट्रिस। दा नोंथांमोना बयबो खोनाबाय जानो हागौ बिथांखौ हाबा जाबाय होननानैहाय। बै समावहाय दिनै बिथाङा 3 मासनि उनावहाय मोनसे भिडिअ होदों गावनि फिसायजों थांफिननाय। जोंथ' बयबो मिथिगौमोन गारलायफिनबाय होननानै, गेजेरावहाय रिप्लाइ होलायनायबो नुनो मोन्दों। ओमफ्राय दिनैहाय जोङो मा नुनो मोनखो, बिथांमोनखौहाय गोरोबफिननाय नुनो मोनबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम मेने कंग्रेचुलेसन। गोबाङानो बेफोरबायदि गावखानाय औवाया गोरोबफिना होननाय बायदि गोरोबफिननायखौ जोङो नुनो मोना। बेनिखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों बिथां मिथि नार्जारि आरो मिथिंगा बर' ना मा होनो बिथांमोननिसिम। बै समावहाय बिथांमोना गोबां दावराव दावसि जालांबाय। सिङावबा बोरै बेले बेजेबो दङमोन, बेखौथ' रायजो राजाफ्रा मिथियोब्ला बिसोरबो बिजिरनानै खिन्थाला। बिसोर बिजिरना खिन्थायाब्ला जों रायजो राजाया बोरै मिथिनो। जों बिदिनो आन्दो बयबो काहिनिखौ नुनाय हिसाबैहाय भिडिअ बानायनाय जादोंमोन आरो बर'नि गासैबो इउटुबारफ्रा। सिगाङावथ' आलदा गारलायबाय होननानैसो जोङो मिथियोमोन। ओमफ्राय दिनै बिथांमोनखौ सानैजों ज' नुफिनबाय आरो गोसोआव गोजोननाय मोन्दों बिथांमोननि गोरोबफिननायखौ नुफिननानैहाय। जोङो मानसि हिसाबैहाय गोरोन्थिया बयबो जायो, सोरबा एक्ट्रिस सोरबा एक्टर, बिसोरबो मानसि, फुथुला नङा। बिसोरबो रायलायनो रोङो। सोरबा एक्टर एक्ट्रिस जाब्लानो दे बियो मानसिनि साननाय हनाय गैया, सोरबा इउटुबार जाब्लानो दे बियो मानसिनि गांनाय उखैनाय गैया, नैबेखौ साननाङा आरोखि। मानसि हिसाबै बयबो गोरोन्थिया जायो। जोंनियावहाय मा थानांगौ, निमाहा होनलायनाया थानांगौ आरो निमाहा होलायनाया थानांगौ। आङो बिथांमोनखौ बेबायदि गोरोबफिननाय नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आंनिफ्राय जोबोद साबायखर आरो जिउ जोबजासिम गोजोन संसार मोनजालांथों, आं बेखौनो आसा खालामो। दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर, गोजोनथोंसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो डेन्जारेस भिडिअखौ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन। फैगासिनो दङ भिडिअआ, नोंथांमोना खालि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ अलाव होनानै ला। आरो पेजआव नुदोंब्ला पेजखौ फल' खालामनो दाबाव।